Hey guys, welcome back to the channel. So नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। So दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना। So नायलांबाय थादो। So दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै। So नायलांबाय थादो। So डाइरेक्ट मट' ब्लगाव लोगो मोनसै। Let's go. So guys, मानि थाखाय थांनो नागिरदोंब्ला आङो माने थिनालियाव माने बेदर लायनो नागिरदों आरोना, अमा बेदर। स' नायलांबाय थादो। बारा गोजान नङा गाइस, एकदम 1 किल'मिटारसोल' जागोन आरोना। स' नायलांबाय था। गामिनि लामा ना, बारा माबा नङा, स्पेसियेल नङा आरोना। स' गाइस नायलांबाय थादो। एकदम दुब्लिफोर नायनो हागोन गाइस। आं हरानसि जानानै दङ जेबो। देग्लायबा दै जागोन ना जाया बुंनो हाया। रेगुलार बोसोरथाम जाबाय गाइस जोंनि साइडथिं माने दै जायैया। माइ सायबो गायनो मोनाखै आरोना। जागा जागा मोनदों, अबा नायनो हागोन बेफोराव मोनदों, अबा मोनाखै। बेयाव मोनबाय, इयावनो मोनासै, बेबायदि आरो। एकदम बिराद डेन्जार जाना फैबाय आरोना बोथोरा गाइस। देग्लाय मा जासै मिथिला। एकदम माने खेथियकफोरा एकदम माबा जाथारबाय आरोना। बेनिफ्राय लामाया एसे मोजां जाबाय, माने सेन गोबोल गारनाय। So guys, दा आं मोनफैबाय आरोना नै अमा बेदर दखानाव। So guys, फाइनालि नैयाव मोनफैबाय आरोना। नै अमा बेदरखौ दानहोगासिनो दं आङो, नायनो हागोन। नै एकदम स्पेसियेल थार नै दिनै बेदरा, नायनो हागोन नै बेफारिखौ। नै गाइस, बेखौ दा सासेयानो लांबायनो, दा गैला, आंबो जेने थेनेसो मोनबाय नै आरो। नायनो हागोन गाइस, नै एकदम बेदर लांग्राफ्रा लाइन जाना दं आरोना। बेदर लांजोबगोन आरो फारि फारिनो। लांबाय थादो। रङा रङा थायो गल तेल kita सब बोले नै लाबाय आरोना। नायनो हागोन 1 केजि लाबाय। So guys, आं दा नै लाखांबाय। So आं थांसिगोन, लांबाय थादो। So guys, दा आङो लाखांबाय, थांफिनसिगोन। So नायलांबाय थादो। So guys, बारा लायासै आरोना, सेरसेल'सो लाबाय। न'आवबो बारा मानसि गैखाया नालाय, ओंखायनो आलासिबो फैखायाखै बुरजा लानोबो। ओंखायनो दिनै संना जानोसै आरोना मजानो। माबा गोखैजों बिलाहि होनानै एकदम बयल खालामना जानोसै आरोना गाइस। नायलांबाय थादो। So guys, गामिनि लामाखौ मोनफैफिनबाय आरोना। बे लामायाबो माला जागोन बुंनोनो हाला, माला जानो माबा जासै। ओरैनोथ' खोनादोंमोन सेंसन जाबाय होननानै। स' देग्लायबो गैया माथो जेबो।
बेबस्थाखौनो लायासै खाल मानसिफोरसो माबा मोनसे जासिगोन नामा स' गाइस दिनैनि भिडिअ एसांनोमोन आरोना स' नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामनानै होदो आरो कमेन्ट आरो शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि गिबि नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय